हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो भिडिअ बयबो जोबजासिम नायलांगोन। आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलखौ नायनानै मिथिखाबाय दिनै आं मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों। नंगौ, थारैनो नैबे नुबाय थानाय सासे सिख्लाया एबा सासे बर' हिन्जावा सासे बांगाल हौवाजों खारफालांदों होननानै खोनादोंमोन। नाथाय मानो बेफोरबायदि जाबाय थादों? जोंनि बर' हारिफ्रालाय, जोंनि बर' हारिनि हिन्जाव मानसिफोरालाय मा बांगाल हौवाफ्राल' हौवा नामा? हा? बांगाल हौवाफ्राल' हौवा? बर' सेंग्राफ्रा बर' हौवा नङा नामा? मा नोंसोर बेफोरखौसो मोजां मोनो नामा? बांगाल हौवाफोरखौसो? माथो बांगाल हौवाफोरजों थाङो आरो बायदिसिना गोदाव सोराव खालामनानै होखारहरजायो। नोंसोर बेफोरखौ मानो साननो एसेबो रोङा? मानो साननो रोङा? दासिमबो बांगाल हौवाफोरजोंनो गोसो थोफ्लानानै बेसे नोंसोरो गाज्रि खामानि मावजानानै फानहरजायो, बुथारजाखुमायो, बायदिसिना खालामजायो। अब्ला नोंसोर मानो बेफोरखौ दासिमबो साननो हाया? बर' सिख्लाफोर, नोंसोर मानो दासिमबो साननो हाया? आं गासैबो सिख्लाफोरखौनो बुङाखै। जायफोर गाज्रि गोसोनि मानसि बैफोरबायदि सिख्लाफोरखौसो हिन्जावफोरखौसो बुंनाय जादों। बेयाव नोंथांमोना गाज्रि दामोन। आरो जाय सिख्लाफोरा बांगाल हौवाफोरजों सोमोन्दो दं बैफोरो थाबैनो गारनांगौ आरो गारथारनांगौ। नङाब्ला आरो नोंसोरबो बेफोरबायदिनो इयुनाव बेफोरबायदिनो लासिं जागोन आरो बायदिसिना खालामजानानै फानहरजानोबो हागौ, बुथारजानोबो हागौ। बेनिखायनो बर' सिख्लाफोर, आं खावलायो नोंसोरो थारैनो बैफोरबायदि लेनदेन एबा रिलेसनशिपफ्राव दङब्ला नोंसोरो गावनो सोलायदो आरो गुस्लायनानै लादो। नङाब्ला नोंसोरो खैफोदाव गाब्रगोन। नोंसोरो हौवाफोरखौनो आन्दायदों नामा? मेरला बर' हौवाफोर दं, गुफुर साफा मद' दात जांगिला हेन्डसाम। बेफोरखौ नोंसोरो बासि लानो हाया नामा? हा? बासि लानो हाया नामा? नोंसोर खालि बांगालफोरखौल' मोजां नुयो नामा? बांगालफ्रालाय मा मोजां खाख्रेब खुख्रेब दारि जामाव जुमाव बेफोरखौसो नोंसोर मोजां मोनो नामा? हा? साला सुवादफोर। एसेबां जाथाय खोनासेयावबो दासिमबो सोलायनो रोङा जोंनि बर' सिख्लाफोरा। दासिमहालागैबो बेफोरबायदि बेसेबां अयथासार खालामजाबावनो नोंसोर सिख्लाफोर? थारैनो नोंसोर सोलायनो नाजादो। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। हाजासे शेयार खालाम आरो बयखौबो मदद खालामनो नाजा।